Aku mana kau? देलायनि एसे इ केमेरायाव आंनि केमेरा माना आंखौ सिनाय गाज्रि सोर ब्लग लाखुमादोंलै रेहाय मना नोंनि चेनेलनि नामखौ खोन्था मनास ब्लग नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनांगौ मोजाङै नाम दं नामा आंना गैया आं पुलिससो पुलिससोलै बास नों थानांगौ एसे फैखि आं बोरैबा ओंखारगारगोनहाय मैयाबो ओंखारदोंनो अबेखि थानानैसो लागासिनो सुबनसिरि कलेजाव दा आंनि जासिगोन आरो माथोआ बेलेग ओरैनो बुंसै Ada busta hari kerja kan? Besok bina nol sih mana yang tunjuk? Tinggal salah mas. Tinggal ini. Dia di sana. Sama medi. You love me. Subansiri College, Kokomogaw. Tangannya kan udah sudden reaction. Udah kan? No. Anggur sampai zoom kali kan asli. Tang. Tang gelas itu. Tang gini. Tang gini. Mau sih. Fih, nah, sentuh. Sama, fih. Naik cuaca rasanya.